आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय जासिग्रोदों नोंथांमोनखौ नैबे समाव मोनसे गोजोननायनि रादाब होनो सानदों। जोंहा बर'दिना एबा क्रिसमासआ सफैगासिनोखाय मोनसे क्रिसमासनि मेथाइ बानायदों। बेनिखौ नोंथांमोननो आं एसे खोनासंहोग्रोनो सानबाय। बानायगासिनो दङ, जोबथ'वाखै। बेनिखायनो साननैसोनि उनावनो नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंनो मोनसिगोन। आं रिलिज खालामगोन थाबैनो। बेखौनो नोंथांमोननो मिथिहोनाय थाबाय। गोजोन्थों। जिसु राजा सारिबाय, रंजानाय सफैलायबाय, बर'दिना सफैबाय, रंजानाय सफैलायबाय, हो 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 हो, आहा हा हा हा। जिसु राजा सारिबाय, रंजानाय सफैलायबाय, बर'दिना सफैबाय, रंजानाय सफैलायबाय, हो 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 हो, आहा हा हा हा, हो हो हो, आहा हा हा हा। फार्स्ट अन्तरानि मिउजिकखौबो नोंथांमोननो खोनासंहोनो सानबाय। खोनासंदो नै। गोसोआव रंजादों फोरबोखौ मोननानै, बियो दिनै सारिबाय, बियो दिनै सारिबाय। मेथाइआ मोजां जागोन नङा होमबा? नोंथांमोन सेकेन्ड अन्तराखौबो एसे खोनासंहोनि। सेकेन्ड अन्तरानि मिउजिकआ नैबेबायदि जाहैगोन, मोसाथावथाव। बेनिखायनो मोसानो हागोन आं मिजिंथिदों। जिउखौ बासायनो, पापनिफ्राय गहोनो, बियो दिनै सारिबाय, बियो दिनै सारिबाय। नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो बे मेथाइखौ खोनासंनो मोनगोन आरो रंजानो हागोन आं मिजिंथिदों। आसा खालामगोन नोंथांमोना आंनि बे चेनेलजोंहाय लिंकआव थाबाय थागोन आरो बे मेथाइनि ट्रेकखौबो आं नोंथांमोननो गोनांथि जायोब्ला हरगोन। नोंथांमोना बर'दिनावहाय रंजानो मोसानो आरो बे ट्रेकखौ लानानै मेथाइ रोजाबनो हागोन आं मिजिंथिदों। बेखायनो आंजोंहाय नोंथांमोना लिंकआव थाबाय थादो। आरो लोगोसे बे समाव नोंथांमोननो आङो मिथिहोनो सानदों, सोरबाफोर इसोरनि महिमानि थाखाय मेथाइ रोजाबनो गोसोब्लाना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। आंनि बे स्टुडिअ'आवहायनो मेथाइखौ रोजाबहोनाय जागोन ना। इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों, आं बेखौनो मिजिंथिबाय। दिनैनि हाबाफारिखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। आमेन।